जों दागाजला थानानै जों प्रत्येक दिननो जों दारा ड्राग्स जानाय যারা ব্রাউন সুগার ফাংনাय বরंनि बिरुद्धে जों दिनै जायतमानि जों दाबो चलि दङ आंनो सारायनो सिनि थानि तिनि खबर फायखा जे साउथ गलाघाटी मुस्लिम पाराव सुहिल मियानि नगो कायसा ब्राउन सुगार बानायाखै दंहिलि आ खबर संगे संगे न जों थानानि जों जतन आं निजे असिंगै आनि स्टाफ ताय एसडिबि सह जों दिनै एसडिबि जों बैसलानि जों सह जों बरं बि न थाङै जों रेड खायखा रेड खेमानि उल जों मान बिन बिन न जों रेड खेमा कायसा सावन केस ब्राउन सुगार अब बुसखाना नुगै मानखाना गाय जों जेहेतु आबो इलिगाल एवं दिनै समाजनि बागै राज्यनि बागै देशनि बागै बेले हामिया आउन बागै जों जेहेतु माने हामिया आउन बागै नुङा माने बेंनि मान आबो जों फ्रि थानि खबर दङ जों हयतो बाताबो जों आबो नंनि थानि जों साहैयाखौ कारण इनभेस्टिगेशन बागै जों आबो जिनि उचुं करनो जों सुक्रुबि सुनाय अन बागै जों थाना खरगम तो खरकजान मुंखाय सुल मिया बिनु मरखाय 20 বছর बुहान मुं आबुल हासेन पाराखै बिनि साउथ गलगाटी मुस्लिम पारा ताई बिनि लगे जेते खरकसा बाने खायने बुंखाय रितिश देवनाथ बुहान मुं मरम देवनाथ बखाय गलाघाटी नि पारा गाय जों जेहेतु बरनो जों एरा सायखा जों ताबुक एस पार एनडीपीएस एगो जों बरनो केस नाय पाइ जों खाना जों दिनै कोर्टआव जों बरनो फरवार्ड खायनो बन कामी रखबो जागोन मा सर बन कामी को सागा बन कामी गलाघाटी साउथ गलाघाटी मुस्लिम पारा गाय जों नों थानाय कसानां संगो जों पुलिस मिया जारा पारानि जों नुनाय सिनाय एवं जारा जों समाजनि रक्षक जों आ सामुंनि बिरोधी जों सामुंनि बागै सागा जे जों जतन मिलि मा खायनाय कारण अबचिनि समाज जिनि सिक्ला समाज जिनि भविष्यनो नायसेगै जिनि थिनानो नायसेगै जों बुलायखे जों सामाग्न नांगौ सुदर आता सुदर तागाजल थानाया जत थाना त्रिपुरा बिसिंग जिनि बारनि जे थाना जत जों साइतो हाइकेसे जों जिनि समाज सिक्ला रंना जे ड्राग्स हो कुइ तंमानि हाइकेसे जों थुंमानाय आम अगियान पाइनामो संगो जे अ बानिया खाइ तंनाय रंनो नरम थानि खबर ताके सना साहदे जों आइन अनुसारे केस नाय एवं बरनि जे पानिशमेन्ट माथाय जों कोर्टआव जों लगे जों बिजान बागै बनो प्रेरण खायनाय बाजार मूल्य तो जों एक्जेक्ट सेमिया तिनि थानि जों आनुमानिक जन्मन 10 ग्राम नङा न बाजार मूल्य प्राय 35-40 ले उङान हाय मातो जों एक्जेक्ट गया हायपर जों सुयाको जेहेतु जों बानिया खायबो सेमिया हायपर नबो साम हामियाबा जों रमखा जों अब अनुसारे जों बनो एस पर एनिवेस एगो जों बनो केस ना ठीक है।